मिथिया पावार साप्लाइ जादों पावार साप्लाइ जादों नि पावार साप्लाइनिफोरनो ना पावार साप्लाइआ मा जादों ओइ र' itu ye परला hoi deh पावार साप्लाइ इफोरनो खाना kan itu sih tadi जों इखौ सुदों ना मोनसेयाव थाङो दे अन खालामना नाय जाबाय जागोन थां नेटआव नायनानै itu ya deh bu ना itu ya deh इभिन मिलायदों बे मिलायदों अ मिलायलै nih जाबाय एकबार सावरनो किल' सासे पेट्रल lagi जाबाय itu ya re dulu gola tidak burger asal oh video Pak balik pilih deh Mali reading ini deh deh Ion जादों मिस्टार PW सुजायो खोमा इसोर मोननै लिरनाय दंना गैया नोंहा इदि बानायलाय आखौ बेलेग एक्सट्रा खा एक्सट्रा सोबा एक्सट्रा खा हा नोंखौ सोग्रोना हो नङा नङा एक्सट्रा खालामनाय एक्सट्रा खायो बेलेग कम्पानिजों जों बेलेग नायदो माथा मारदो इदिबालाय जायोब्रा दहैनो बानायदों इखौ माथो दा थेवबो जों जास्ट जों नायाखै आरो इउज खालामनानै माबायदि जायो बेरनो बागना थिग गैया माला बेलेग कम्पानि लानो जोंनाव जब मानसिखौ लाना